जुबराज सार जिंदाबाद हाग्रामा सार जिंदाबाद जय BPF नि जय BPF नि जय BPF नि नोंथाङा दिनै BPF दोलोआव जयेन जाबाय सिगाङाव नोंथाङा बबे दोलोआव दंमोन गिबियावनो आं नोंथांनि चेनेलखौ खुलुमबाय आंनि मुङा सनजय नार्जारी आं खामारपारानि BPF दोलोखौ मोजां मोननायनि फैनायनि खारना बेनोदि जों अनेक समाय ट्रेक्टराव थानानै UPPआव थानानै जोंनि नांगौखिनि गामिनि रायजो राजानि नांगौखिनि थासारिनि गासिबो खामानिखौ मावफुंनानै होयैनि थाखाय जोङो BPFआव जगदान होनाय जाबाय मानो होनबा जोङो सिगां समाव UPPखौ जोंनि गामि जौगानाय बा लामा सामा मन्दिर गिर्जा बेफोरनि जौगानायनि थाखाय जों UPPखौ जगदान होबोदोंमोन नाथाय जों नुनो मोनासैदि UPPनिफ्राय जोङो मोनसेबो खामानिखौनो मावफुंनाय दा बिनि थाखाय जों UPPखौ गाज्रि मोननानै रागा जोंनानै जों दिनै BPF सरकारखौ जगदान होफैनाय जाबाय बेनो आंनिखिनि बुंनांगौ नोंथांमोननि ओनसोलावहाय प्रमद बर' बिथाङा अर्थात BTR सरकारा जेबो मावनानै होनो हायाखै नामा नोंथांमोननि रायजोआव नोंथांमोननि ओनसोलाव नोंथांमोननि गामियाव खामारपारा गामि हिसाबै नोंथाङा मा होनो प्रमद बर' सरकार आरो UPP सरकाराथ' जोंनि बे खामारपारायाव जोंनि नांगौखिनि रायजो राजानि आरो लामा दालां मन्दिर बेफोरखौ मोनसेबो मावफुंनानै होआखै अर्थात BTR सरकारा जोंनि बे खामारपारानि आंखाल जानानै थानाय लामा दालां बिनिफ्राय दिनैहाय दुखिया गंगा गंगि बिधुवा बेफोरनि थाखाय IBS आरो अरुण'दय स्किम बेफोरखौबो मोनसेबो बानायनाय होनाय जायाखै बिनिफ्राय सोरबा गरिब दुखिया न'खरनि फरायनाय बा माबा मोनसे खामानियाव BTR सरकारा जेबो हेफाजाब होआखै दिनै बुंनो थाङोब्ला आंनिनो गथ' दिनै राजस्थानाव NIT फरायगासिनो दं बिथांनाव आङो एसे अनसुंथाइ हिसाबै बिनाय जादोंमोन नाथाय BTR सरकारा बेखौ खोनासङाखै प्रमद सारा बेखौ आखायाव लायाखै UPP हिसाबै आं मोनजानो लुगैदोंमोन दा बेफोरखौ रागा जोंनानै आं UPP सरकारखौ नागारनानै BPF सरकाराव जगदान होफैनाय जादों नांगौ बे नङाबा जोंनि बै गोदो जों जे एथ' जोंनि बर' आइ आफा बिदा फंबायफ्रा पुलिसफोरजों बुग्लिजाबोबाय बुंखायाव जोंनि आइजोफ्रा अयथासार खालामजाबोबाय जोंनि बिदा फंबायफ्रा जिउ गारनांबाय बेनि ओंथिया बहा थागोन जोंनोथ' बे नालापारायाव बिराद गोबाव थाखोमा फैयोमोन आंनोथ' बिराद थाफैयोमोन नालापारायाव अनेक खोथा दङ एखमबा बिखा गावो प्रमद बर'आ जेबादि खालामलांबाय जोंनि BTCखौ दा BTC इलेक्सन होनदों ना BTR इलेक्सन होनदों BTC इलेक्सन लिरदोंना BTRआव बहा थांखो BTR गैलाबो नैबे 22 तारिखनि 26 तारिखनि उनावनो BTR गेलेबाय हेलिकप्टारा हाग्रामा साना फाबायबो नोंसोर सोरबा थांनाय नुहैयाखै दा क'क्राझाराव हेलिकप्टार गंनै दंफैयो मोनसे हाग्रामा सारनि मोनसे एम्बुथेबांनि प्रमद बर'नि बाहा बादों दे जोंना हाग्रामा सारना रावबो नुवाखै सोरनावबा जोंनि हाग्रामा सारनि हेलिकप्टारा सेक्रेटारिनि दरखं मोखाङाव बादों सरकारि हेलिपेड प्रमद बर'नि प्रमद बर'नि हेलिकप्टारा हबे चन्द्रपारा मोसौ गुमग्रा फोथाराव बादों होमबा साननानै नायदो हाग्रामा सारा सरकार गैयाबाबो सरकारि हेलिकप्टाराव हेलिपेडआव बानो मोनदों हाग्रामा सारा प्रमद बर'नि हेलिकप्टारा हबे चन्द्रपारा मोसौ गुमग्रायावसो बानो हादों सानना नायदो प्रमद बर'नि पावाराव बहा थांखो बे 5 बोसोराव रायजो राजाखौ थगायनानै दानि UPPआव थानाय फंबाय बिनानावफ्रा मा मोनखो
Iya. Dia mana? 토가의 마찬가지는 만일 라이즈라자가 어리바디 두쿠문 바이 그리고 리모나타 토가의 마시버고 아야파 비동버고 베즈니 비치 정키 토가의 자그라 자치 정 문체 안도론카리 자치 정버릉 바이 정부 부시부 바이 하그라 마살 부세 제보 모와 거의 콘드로고서로 소트로고서로 토가이나니 자주 바이인 바이 5월에 파스포처럼 슬림 가와시네 다클리 2020을 비치야 에그리먼트 자된 NDB 비동 회고 라나네 NDB 고 라나네 एग्रीमेंट जाबोबाय सुक्ति एग्रीमेंट जाखांनाय लोगो लोगो 20 दिननि उनावनो रन्जन दैमारि जेलाव थ्रोबफिननांबाय मा सुक्ति जाखो